मानसिखौ दानायनि जाहोनानो जाहैबाय बे बिफा इसोरखौ बाख्नायनो सिबिनो बेखौ दाव दाव खालामनो थाखायल'। नाथाय दिनै मानसिया मा खालामदों? बे खुगाजोंनो इसोरखौ बाख्नायो, बे खुगाजोंनो थगायो, गाज्रि जिनिस जायो लोङो, गाज्रि रावफोर बाहायो। आरो मोनसे गोनांथार बाथ्रा, गोबां गस्पेल सिंगारफोर दं, फारसेथिं इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबो आरो गुबुन फारसेथिं संसारनि मेथाइफोर रोजाबो। अब्ला नों सोरखौ खुसि खालामनो नागिरखो? संसारनि मानसिखौ ना इसोरखौ? मानोना बोसोना बुङो संसारखौ खुसि खालामनायानो इसोरनि बिसारु जानाय आरो इसोरखौ खुसि खालामनायानो संसारनि बिसारु जानाय। दिनै नों सोरखौ खुसि खालामनो नागिरखो? अब्लाना दिनै नों ओरैबो नङा जागासिनो, गुदुंबो नङा गुसुबो नङा, दुंब्रुद आरो बेबादि मानसिखौ इसोरा गोबायनो होननानै बुंदों। नोंनि सालाया फारनै, नोंनि गोसोआ मोननै। आरो बेबादि मानसिखौ बोसोनाव बुंदों फोरबोनिफ्राय माबाफोर मोनगोन होननानै बरसाबो दा खालामथों। फारसेखै नों मोसागासिनो गस्पेल एलबाम आरो फारसेथिं मोसागासिनो संसारनि बे गोदाव सोराव मेथाइ। मुंदांखाबो जानो हागौ नों बेबादि मेथाइखौ रोजाबनानै मोसानानै। दोंसे हिन्दी मेथाइयाव बुंदों, क्या पाएगा तो जीतकर इस दुनिया को, क्या लाभ होगा खोकर आत्मा को। संसाराव नोंहा मुंदांखा जानानै मा लाब? जिउआव जुदि नोंहा जेबोआनो गैयाबा, गोथां जिउखौनो जुदि नों खोमानानै लायोबा मा लाब जाखो? अब्लाना नोंनि मुंदांखा जानाया, मानसिफोरजों बाख्नाय जानाया, जोबनाय सानाव जुदि बिसारनि दिनाव नों बुंजायोबा इसोरजों आं नोंखौ सिनाया होननानै, मा लाब जाखो? अब्लाना नोंनि बे सारा बुहुमावनो सिनाय जानाया बासायनो हागोन ने? नोंनि बे मुंदांखा जानाया बासायनो हागोन ने नोंखौ नोरोगाव थांनायनिफ्राय? नोंनि बे मानसिफोरजों बाख्नाय जानाया, नोंनि बे धोन सम्पति थाखा फैसाया। बिनिखायनो गोसोआव ला, जायानोखि इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइफोर रोजाबो, जायानोखि गस्पेल सिंगारफोर, जायानोखि गस्पेल एलबाम बानायो, बोसोना बुंदों इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफोरा जिउजों, नंगौजों, सैथोजों जाथारनांगोन होननानै। दिनै नोंनाव बहा थांखो सैथोआ? बहा थांखो नोंनि जिउजों रोजाबनाया? बहा थांखो नोंनि जिउजों इसोरखौ बाख्नायनाया? फारसेखै नों रोजाबो संसारनि मेथाइ, फारसेखै नों रोजाबो इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ, फारसेखै नों गावखौ मुंदांखा जानायखौ लुबैयो, फारसेथिं नों इसोरखौ बाख्नायो। नों दिनै सोरखौ खुसि खालामगासिनो दङ? इसोरखौ ना मानसिखौ? सोरखौ गोजोन होगासिनो दङ? इसोरखौ ना मानसिखौ? दिनै नों गावनो साननानै नाय, इसोरा माखौ हास्थायदों? नों साननानै नायदों ने? इसोरा माखौ लुबैदों नोंनिफ्राय? नों बुजिदों ने? जेब्लायबो लुबैदों गावखौ मुंदांखा जानायखौ, नाथाय बेफोरनो दि गावनि सायाव गोहोम खोख्लैगासिनो दङ, इसोरखौ फोथायनायनिफ्राय गोजान खालामगासिनो दङ। मालाबा साननानै नायदों ने? बिनिखायनो बोसोना बुङो नों सानै बिगमानियाव लेंबैनो हाया। नों सासेखौ दाव दाव खालामोब्ला नों सासेखौ नेवसिगोन होननानै बुंदों। दिनै जुदि नों संसारखौ दाव दाव खालामदोंब्ला नों इसोरखौ नेवसिदों। नों जुदि इसोरखौ दाव दाव खालामदोंब्ला नों संसारखौ नेवसिदों। बिनिखायनो गोसोआव ला, नोंनि गोदै रावजों, गोदै गारांजों, नोंनि टेलेन्टजों नों इसोरखौ खुसि खालामनो हाया। नाथाय जेब्ला नों जिउजों रोजाबगोन, जिउजों बाख्नायगोन, सैथोआव थागोन, बेयावसो इसोरा खुसि जायो।